खुलुमबाय आं बे समाव मोनसे गोनांथार आपडेट लानानै फैदों रायजोफोर थारैनो जोंनि बर' हारिनि मोननै राजनीतिक हानजाया खौसेथि जामारनाय नङा नामा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा थांनाय 15 आगस्ट खालि गावनि फेसबुक पेजावहाय लिरनानै मोनसे पस्ट होदोंमोन बिथाङा खावलायदोंमोन बर' हारिनि मोननै राजनीतिक हानजा जायखौ जोङो मोनथियो BPF आरो UPPL होननानै बे मोननै राजनीतिक हानजाखौ ज' जानानै फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जितु BTC इलेक्शन जानो थांगासिनो दङ बे BTC इलेक्शनाव UPPL BPF मोननैजों ज' जानानै खौसेयैनो बाहागो लानांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा थांनाय 15 आगस्ट खालि गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों बिथाङा लिरनानै पस्ट होदोंमोन नाथाय बिनि साननैसो उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुंदों जे মই ভাবো যে BPF UPPL BJP বা BJP UPPL BPF ৰুলিং আৰু অপজিশ্যন একত্ৰিতভাৱে চুক্তিৰ স্বাৰ্থত আগবাঢ়ি যাওক আৰু বড়োলেণ্ডবাসীৰ যি উন্নয়নৰ যি সপোন বা শান্তিৰ যি সপোন এইটো বাস্তৱত ৰূপায়িত কৰিব লাগে মোৰ এইটো ক্লিয়াৰ এটা বাৰ্তা मानगोनां दिपेन बर' बिथांनि बेबायदि बाथ्रा बुंनायखौ कास्टम बसुमतारी बिथाङा दुखु मोननाय फोरमायदों बे समाव कास्टम बसुमतारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा बिबुंथि होदों नोंथांमोना बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ जोबजासिम नायनानै लाग्रो बेनि उनावसो नोंथांमोना गाव गावनि कमेन्टफोरखौ होलायब्लानो जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा राव सोलायदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा थांनाय 15 आगस्टआव बिथाङा गावनि फेसबुकआव पस्ट खालामदोंमोन जे बर'नि संग्रामि फैनाय दैदेनगिरिफ्रा रिजनेल पार्टिया दिनै नङा गाबोन ज' जानो नांगौ होननानै बिथाङा पस्ट होदोंमोन थ' बेखौ गोबां बर'नि रायजो राजा बिथांमोनहा बरायदोंमोन दा नाथाय एबसुनि आफादगिरि बिथाङा राव सोलायबाय मैया दाखालि बिथाङा आरो गुबुन मोनसे स्टेटमेन्ट होबाय जे बिटिआर सुक्तिखौ मावफुंनांगौनि थाखाय BPF UPPL आरो नेशनेल पार्टिया ज' जानांगौ होननानै बिथाङा बुंबाय दा जों गोनो गोथो जाबाय 15 आगस्टआव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि स्टेटमेन्टआ रिजनेल पलिटिकेल पार्टिखौ लानानै BTCआव मोननै स्ट्रं रिजनेल पलिटिकेल पार्टि दङ BPF आरो UPPL जातिनि ग्रेटार इन्टारेस्टआव आरो जातिखौ नायनानै आरो ओनसोलखौ जौगानायनि थाखाय रायजो राजा लुबैनाय बादि होननानै बिथाङा रिजनेल पार्टिनि खोथाखौ बुंदोंमोन ज' जाजानायनि खोथाखौ बिथाङा बुंदोंमोन नाथाय साननै सानथामनि उनावनो मा खारनाव बिथांनि रावा सोलायबाय बिथाङा दा नेशनेल पार्टिखौबो हानहरफाबाय दा ओंखायनो जों गोनो गोथो जाबाय रायजो राजाया गोनो गोथो जाबाय दा ओंखायनो रायजो राजाया लुबैदोंमोन जे रिजनेल पलिटिकेल पार्टिया ज' जानो नांगौ आरो BTCखौ पावारफुल खालामनो नांगौ आरो BTCनि रायजो राजानि मोजांनि थाखाय खामानि मावनांगौ होननानै रायजो राजाया लुबैदोंमोन आरो रायजो राजा लुबैनाय बादिनो जोंबो आं पार्सनेलि कास्टम बसुमतारी जानानै खोथा बुंदोंमोन नाथाय दाखालि बावैनि जि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बड'फा हाउसआव दिपेन बर'आ प्रतिदिन जि चेनेलाव जि इन्टारभिउ होबाय जे बिथाङा मा खारनाव नेशनेल पलिटिकेल पार्टिखौबो हानहरफाबाय दा बियो मोनसे मा खारनाव बुंखो जोंखौ गोनो गोथो खालामबाय BTCनि रायजो राजाखौ गोनो गोथो खालामबाय ओंखायनो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे डाबल स्टेन्डार्ड मेनटेन खालामनाय बेखौ BTCनि रायजो राजाया मोजां मोनाखै ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ गमामायैनो रिजनेल पलिटिकेल पार्टिखौ लानानै आरो जातिनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय खोथा बुंदों ना बले आन्दोआव माबा मोनसे दोननानै बिथाङा रिजनेल मोननैबो प्लास नेशनेल पार्टियाबो बाव माबा नांगौ होननानै बिथाङा खोथा बुंदों दा ओंखायनो बे मिलायासै बेयाव जोंखौ गोनो गोथो खालामबाय BTCनि रायजो राजा गोनो गोथो खालामबाय ओंखायनो गावनि स्टेटमेन्टखौ क्लियार खालामनो नांगौ
जे रिजनेल पलिटिकल पार्टीनि खोथाया आलादा आरो नेशनेल पलिटिकल पार्टीनि खोथाया आलादा रिजनेल पलिटिकल पार्टीनि आइडियोलजिफ्रा आलादा नेशनेल पलिटिकल पार्टीनि आइडियोलजिफ्रा आलादा दा ओंखायनो 15 आगस्टआव मानगोनां एबसुनि आफादगिरि दिपेन बर'निफ्रायसो फैदोंमोन जे दिनै नङा गाबोन रिजनेल पलिटिकल पार्टीया ज' जानांगौ होननानै आरो बिथाङा गावनिफ्रायनो स्टेटमेन्ट फैबावबाय जे BPF UPPL आरो नेशनेल पार्टीया लोगो नांनानै बिदि खामानि मावनांगौ होननानै जोंखौ गोनो गोथो खालामबाय BTCनि रायजो राजाखौ गोनो गोथो खालामबाय ओंखायनो दा BTCनि रायजो राजाया जोबोद दुखु मोननाय थाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जे डाबल स्टेन्डार्ड जे दिनै मोनसे खोथा बुङो गाबोन मोनसे खोथा बुङो दा बिदियाव जोङो ट्रास्ट लानो हायासै एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर'नि सायाव आरो भबिष्यत मा जागोन बेबादि जुदि दिनै फंसे बुङो गाबोन फंसे बुङोब्ला दा ओंखायनो जोंनि गोसोआव मोनसे डाउट सोमजिहोबाय